दिनैहाय जोंनि निसिमा बिजाब दुलाराय बाथौ गौथुमनि 36थि बोसोरसालिया जथुम्मा बेयो दिनैहाय नैथि सानाव हाबबाय। मैयानिफ्राय जागायनानै मैया मोनाबिलियाव थान्दै जानानै थांबाय। दिनैहाय नैथि सानाव जोङो सिगाङाव फोसावखानाय बायदियै लाइमोन आरो जोंहा ओरैहाय गार्जियानफोर आरो फरायसा बेनिफ्राय दिथागिरिफोर बिसोरखौ लानानै जोङो जे सावराय जथुम्मा लानो होननानै जों बुंदोंमोन। दिनैहाय बेयो सोलिगासिनो दङ। दिनै गोबां लाइमोनफोरा दिनै बाहाय बाहागो लाफैदों आरो बिनिफ्राय जों जेरैबायदि हांख्रायहरदों आलासि बिथांमोनखौ बिथांमोनहा बयबो दिनैनि बे जोंनि हांख्रायनायखौ बेसेन होनानै बिथांमोनहा फैनानै दिनै गोबां जोंनि लाइमोनफोरखौ बानजायनाय बाथ्रा दिनै फरायनायनि बिथिङाव जों बोरैहाय जौगानांगौ, समाजखौ फोसाबनायाव जों बोरैहाय माबायदि आवगायनांगौ, धोरोमखौ गोबाना लानानै जों बोरैहाय फरायनायनि फारसेबो जोङो आवगायलांनो हायो, बेनिफ्राय समाजखौ जों बोरै गोग्गो फारसे लाबोनो हायो, जेरै समाज बेरेखानि खामानिफोर गाज्रि हाबा हुखाफोरखौ जों बोरै फोजोबनांगौ, बेयो समाजाव माबायदि बिजाउन मा गाज्रि गोहोम खोलैयो बेफोरनि फारसे दिनै मानियाथाव हांख्रायजानानै लाबोजानाय आलासि बिथांमोनहा बेसेन गोसा बिबुंथि होबाय आरो दिनै बियो खोब समायनायै जादों। जों दिनै बेखौ बुंनांगोन। दिनैनिहाय जोंहा मोनाबिलियाव थान्दै जथुम दंबावो। दा दिनैनि अखानायै गाबोन जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलावबो जेरैबायदि लोब लोब फैदों थिग बेबायदिनो दिनैनिखौ गाबोन बांसिन गामियारिनिफ्राय आरो सौफैबावगोन। जों मिजिंथिदों, जोङो आलासि बिथांमोननिसिम साबायखर बावदों। जोंनि हांख्रायनाय गौथुमनि हांख्रायनाय बायदि बिथांमोना सौफैनो हानायनि थाखाय जों बिथांमोननिसिम जोंनि निसिमा बिजाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों रोजा रोजा साबायखर बावो।